सुमलि बिबारा फागुन सुमलि बिबार बारोबा माबा सेंग्रा सिख्लाफ्रा जरा जायोलायनो नंगौ नंगौ आच्छा बेखायनोसो इसिबां मोजां मोनो बे मेथाइखौ रायजोफोरा ना सेंग्रा सिख्ला जरा जानायखायसो अके दानि आं बेखौनो रोजाबनोसै रायजो नोंथांमोन रोजाबथारनोसै सनाफोर दसे दामनाय देनाय बानायनायाव एसे सम लायो जोंहा एसे नेथ'नांगोन बयबो रंजानांसिगोन दै One minute दादामोनहा दामनाय देनायखौ दिखोगासिनो दं नै जाथारसिगोन दे बयबो रेडि ने दे
रायजो नोंथांमोन माबायदि मोनदो मोजां मोनदो ना बिदिब्ला गोजोन्थों एसेबां मोजां आंजों मोसाफानाय एसेबां मोजां रंजाफानायनि थाखाय गोलोमजोब्बाय नामा सेंग्राफोर गोलोमाखै गोलोमबावनांगौ जागोन आङो बारा गोबाव खालामा হ'ব ঠিক আছে মই গাই আছো অকণমান পিছত सिंपल सिंपल कांची का डिंपल करने गाला मन पर यो माले मन पर यो पिছত गाम हा অকণমান পিছত আগতে মই আকৌ গীত গাই লওঁ जागोन आं रिमिक्सखौनो रोजाबगोन दानिया आंनि सबसे फेभरेट मेथाइ जायखौ आं जेरावबो रोजाबो नोंथांमोनहा बहुद बार खोनाखाबाय नाथाय आं खोन्थाग्रो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों